भिडिअखौनो ससे होननानै दा मोनसे बानायबावनो थांगोनायाथ' बुंखाजोब्बाय जिता बालामाखा कलबारि बरमायाव देवर मन्दिर देवन्दी लाबदो मन्दिर मोनथामनि माल गोमायो अब्ला मन्दिर मोनथामनि माल गोमायोबा अब्ला तिनि खयना गोमाबाय नालाय सारि खना जानांगौना मोजां जागौमोन सिख'बाबो तिनि खयना जाबाय नालाय साहाथिं बुधनि साहा खनाथिं इडुकेसननि सानजा आरो रबिनि जबनि रायजोनिसो जागोन ग्रहफोरखौ रायजोआसो दाननांगोन खाफा खालि नालाय मबेबा दानना लागोन ग्रहखौ दा रायजोआ मबेबा दानजोबनो खाफ्रोमबो ओंखायनो रायजोआव थिखोनोसै प्रब्लेम जागोन ओमफ्राय मोजां जासिगोन ना जोंनि सोनाबै फैबा लिरै लिरै घरि काटाखि बिदिनो सानजाखि थांबाय थांसै लिरनायखौ काजिया खालामगोन ओमफ्राय काजियाव मोजां जागौ हाराखिनिखौ सिंनि हाराखिनिखौ गुदुर खालामनानै लांसै जों मोदोम आरो मोजां मिनिस्टारफोर फैयोबा मोदोमफ्रा फुंखा फुंखा जागोन आरो गाज्रि मिनिस्टार जाबाय मोदोमा राख्राख्राब जागोन हारायैनो थासिगोन दे लिरग'नो हाबानो जाबाय डकुमेन्टसखौ बानायग'ना भबिष्यत देख मोननो थाखाय देख मोननो अधिकार मोननो थाखाय हाखाफिनाय इदि मोनसे जाग'खांबाय बिसिना नाव काजिया जायोना आरो बरिना बानायब्रबलायनाय गलपिरा होखारना होना आलिखा नांलाय होनानै काजिया खालामनानै डकुमेन्टस बानायनो हानाय मोननाय ओरैबो बिसिना हाखाफिना आरो निजिनो डकुमेन्टस बानायसा जाग'खांजोब्बाय ओमफ्राय बर'नि इदिनो बानायसिगोन जासिगोन थिग बिदिनो इडुकेसननिनो प्रब्लेम खालामना गालांबाय ससे बाला कलबारि बरमानिखौ रायजो सभाथिं हरनांगोन डकुमेन्टसखौ गोजौआव बिदिनो फारिखिं सा सानजा खना नालाय धर्म मोनसे जातियाव धर्मबो नांगौ जायो नालाय धर्मनि लाइनावनो खालामसै आरो जों घरि काटा गिदिंबाय थानोसै गाज्रिफोरखौ बुंग्रा उननि केसाव सोरखौ हानोसै सोरबा गथ'खौ गाज्रिखौ बुंखावग्रा एरखावग्रा घरि काटा ओरै थांसै ओमफ्राय जों सोनाबखिथ' मेस जातिखौ रायजानि बुंख'ना जागोन इ गथ'आनो जाखागोन डेन्जार जागोन मोजाङानो जाखागोन ओरैनो नांसोबाय बेबायदिनो डकुमेन्टस बानायना थांबाय मिटिङा खननैयावसो जोबदो खोमायाव सोरबा एसेबां फिसा जायगायाव जादों सोरबा जालायबाय फुजा फाथाल जे हाग्रा बंग्रा जायो नालाय जाथो हाग्रा बंग्रा बेफोर मिथिं इयावबो नङा इयावबो नङा बहुत गिदिर जायगायाव जानांगौ इयाव जायो बे बुरखाना दोनबाय आरो ना हाग्रा बंग्रा जानांगौ हाग्रा फुजा फाथाल जायो नालाय बे सा सानजा खना जायो ओमफ्राय इयाव नोंगौ नंमारगौ बुंखमाथ' गाज्रि सुरि साला जासिगोन थाथ' साजा मोनथो लिरना लां बिदिनो खननैसो जादों मिथिं गथ' मानसि 36 जानांगौ 36 NDFB BLTखौ दानायनि 2 बोसोर सिगां बर'फ्रा पात्ता मोनामोन ना सरकारियाव पात्ता मोनामोन मारै दानांगौ हाखाफिनाय मालाय जाग'खांबाय बेफोरनि सिगांनिसो नामायबा बेनिफ्राय बर'फ्रा बिदिनो गामियावसो ओरैनो गोरोंफोरा सोरबा आफादगिरि माबा ओरैसो मेनेज खालामना दोनोमोन आं गाजालायलाङो प्रब्लेम जाग्राया गोजौआव थांनो मोनामोन गोजौआव थांबा आरो बयाबो मावनो मोना दखिबो मावनो मोना खमा दानालाय जायो जानाया ओमफ्राय बिदिनो आंगा जानायनियाव खमा ओमफ्राय बिदिनो लाखैनो बिदि ग्रुप बानायनाय खोमा माबा उग्रनि ग्रुप सरकारजों लिंक लायनो 2 बोसोरसो उनाव बधय मथा 36 जानांगौ दा 99 जानायबा हामगौ एसेबां आरो बिदिनो थिगोन ओंखारदोंमोन बिसोरो बोरायफोरा आग्लानि दिउरिफोरा खम बयसनिया 45 बोसोरखौबो साइड खालामना दोननाय समाजनि नियम रोङा इसोर जों जाग'नाय समाज जाग'नायफ्रासो बानाय लिरनांगोन होननानै गोरोंखौ लिरना लाङो गोजाननिखौसो आरो रोङिफ्रा साइड जाना थाखायोमोन मोनजायोमोन आग्ला जेरै नावमोन माइमोन जाय गोरों बिखाट गोरोंखाबो फायखाबायबो लिरखाबायबो होखाबायबो लिरनाया ओरैनो आग्लानिया लिङै लायोमोन मुगा गोरों खामाथार जों डकुमेन्टसखौ बानायबाय दा आरो इडुकेसनाव मा जायो जानायबा आंबो थैगोन इसा खिन्थु खनाखौ नायबा आंबो बालामाखा कलबारिनिया इसा होआसैना दरजाखौ नारनायबा नांगौना खायसे नारां जादों बेबो नारासै दरजाखौ आग्लायनाय बिराद नियम मानियोमोन ना न'आव हाबनो मोना हाबबार समाजा बियोबोना ओंखायनो खायसेया हाबासै खोमा नांलायनाबाबो होबथालायनानै बोखालायना लाना फैगोन उनथिं धरा मोनजोबगोन सिखावना डकुमेन्टस बानायनाय जानाय नाम खोमा दखि मोननाय नाम खोमा बिदिनो डकुमेन्टस बानायबाय रायजो मोननो थाखाय रायजो मोनबा 99 जागोन 99ल' नङा सरकारा फैखानायखौ हाया ना मानो बिसोरो फैसा फैबाय थानाय ओमफ्राय गोदान फैसा जागोन बे 99 जाखासिगोन ओमफ्राय उनाव बिदि भेन्सारफोरखौ लाफानोसै मोननोसै ना लिरग्रा मानसिया बानेस्वरमोन ना मायोबा बेखौ खासिखौ लिंनो थांदोंमोन दिमा बारनो बेखौ मोनैनि खासिखौ लाना फैदों ओमफ्राय लिरनायसै आर्मि गारना फैनाय क्लास 9आव फरायनो गोरों होनना सिंग्रा बरिमाखानि बानेस्वर होननायखौ बेनो जागोन खानैसो फैना लिरबाय हराव आरो गथ' समाव खस्थ' बयाफोरखौ खोन्थानो बाया खोन्थानाबा गथ' मानसि सेथार गाननो हाबा सिखावासो पात्तायानो मोननाय नामोन सिरि थानानै दासो बुंजोबनो हाबाय साख्रिया खिन्थु जानायबा आंबो 99 आंबो बिराद खस्थ' जाबाय जायगायाव फैनाय गथ' इसोबो दङ 99 सोरबा प्रदिपमोनखौनो रखम मोनो आरो हाखाफोरनि दाखुफोराथ' दङानो इसोरबो 99 दंबावलायो हाफोरनियावनो सोरखौबा बुथारनाय माबानाय हाखाफोराथ' थानायाव फैनानै गोबां मय मारसुम फैलां हाखाफोरनियाथ' डकुमेन्टसखौ बानाय गब्रानिफ्राय सार्टिफिकेट मोनसे लाबोबाय बानायबाय बिसिना खिन्थु जोबबोदो खोमायोमोन बर' देस्ट्रा जाखादो बेनिफ्राय रायजो बिनाव जायखाबाय आरो बिसिना बर'नियासो डाइरेक्ट हाफोरनिसो जानांगौ खिन्थु बिदि मन्थ्रिनि जानो नामोन मानोना
साख्रिखौ इदि खालामजाया दोनजाया हाफोरनि आरो मोनथ'आबाबो दरखार गैया बेलेगा जेरै जादों ओरै जाबाय थानो हागौ सरकारनि फैसा फैनायफोरखौबो बेलेग गोरिबा जेरै लायो ओरै बर'फ्रासो उग्रनियाव खत्थ' दङ राभा साभा ओइ सावथालि इसोरबोथ' बर'नि देनजारसिन लियानजायसो स्टुडेन्ट